Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शन यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर आङो बिराद गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाना फैलायबाय आरोना। ओमफ्राय आं दासान्दि भिडिअखौनो लाना फैनो एसेबो गोसो जाथाराखै आरोना। मानो होनबा आंखौ नुनायाव जेबो जायि बायदि नुयो नालाय, ओमफ्राय सिङावहायसो ओरैबायदि मोनसे गाबा मोनसे जाबाय थादों आरोना। दा जालायबाय आरो गोदाननो टाइफड जन्दिस आरोना। ओमफ्राय दा बोथोराबो सोलायदों नालाय, ओंखायनो बयनावबो जादों आरोना। ओमफ्राय आं सानदोंमोन आंनावल' जादों दां होननानै। मैयाबो दाख्लैबो डक्टरनाव थांनानैसो बयनावबो आंहा जेरै जादों बेबायदिनो माने जानाय नुजोबदों आरोना आङो। ओमफ्राय आंहाल' जादों होननानै जि दुखु मोनदोंमोन आरोना। ओमफ्राय दा बयखौबो नुबाय नालाय, ओमफ्राय गोसोआ एसे गोरा जाना थालायबाय आरोना। मानो होनबा बेबायदि लोमजाख्रुबबाय थाबाला गोसोफोरा नार्भास जायो नालाय, टेनसन जायो। फिसा दोङ ना जोंहा, ओंखायनो एसेयावनो एसे माने खर'आव टेनसन हाबो आरोना। ओमफ्राय आङो दा नै जोंहानि नार्सारियाव फैनानैसो इन्ट्र' भिडिअखौ लाफैबाय आरोना। न'आव आं लाबोबाय थायासै, सानैसो मानसि फैदोंमोन नालाय। ओमफ्राय जोंहानाव फुलि नायनो दा बिसोर थांबाय आरोना। ओमफ्राय दिनैथ' सानडे, दिनै पुरा अफ थाखायो आरोना आङो। ओंखायनो बिराद गोबावबो जाबाय भिडिअबो बानायनो मोनथाराखै होननानै दिनै आङो लाना फैबाय आरोना। ओमफ्राय जोङो बेंटलावहाय थांनोबो ओंखारबोखादों, दसे थांनोसै आरोना। ओमफ्राय बिदिनो आङो एसे न'आव नांगौ बुस्थुफोरखौ आङो नायना लाखाहैनो नागिरदों आरोना। ओमफ्राय न'आवबो अपेनिं जाहांहांसै आरोना। ओंखायनो आङो एसे जि हारि दोनग्रा नायनो नागिरदों आरोना। गद्रेज आरि माबायदि लायो प्राइसफोरा, बेखौ आङो एसे सोंनानै लानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दा बेखिनिखौनो नोंथांमोननो एसे सेयार खालामना होनोसै होननानै भिडिअ लाना फैबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना आंखौ अनोब्ला बयबो आंनि जायखिजाया मा बेमार सोमजिना दङ गासिबो गाथों होननानै बयबो प्रे खालामना होदो आरोना। होमबानिया आंनि गोसोआ बिराद गोजोनगोन नालाय, होमबासो आंबो थाब थाब भिडिअ लाबोबाय थानो हागोन। आसा खालामो आंनि भिडिअखौ गासिबो नायजोबगोन होननानै। आं दा थांनोसै दे। ओमफ्राय मोनसे खोथाबाव लोगोफोर, नोंथांमोना आंखौ बेबायदि कुर्ता आखाथि हाफ गाननायखौ गाज्रि मोननो नाङा आरोना। ओरैबायदि गरम, आं आखान्थि गोलाव गानदोंमोन। आंनि कुर्तायानो दोङै मानि आखान्थि गोलाव गोनजासो आरोना। ओंखायनो आङो बे गांसेखौ आखान्थि हाफ नालाय, ओंखायनो आं गानबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना जेबो साननो नाङा, दाथ' गरम बोथोर नालाय, आखायावबो बिदि गोलाव जांख्लाब गानबाला सिथाबलाबायनायखाय सुखु मोनाना। ओंखायनो आङो हासबेन्डआ गाननो थोननायखाय गानबाय आरोना। गाज्रि दा मोनसै, दालाय आरो गरम बोथोर बयबो मिथिखायोना। फार्मासियाव फैबाय आरोना लोगोफोर। फिसाजोनि थाखाय माइसुमनि पाउडार लादोंमोन। ओमफ्राय जों गद्रेज दखानाव हाबैनाय जायाखै आरोना। माइसुम देरहांदोंसो जोंना फिसाजोनाव। लोगोफोर, आङो न'नि नांगौ बुस्थु नायनो होननानै थांनाया नायहैनायानो जायासै आरोना। ओमफ्राय बोरायानो नायनाङा होननानै बुंबाय नालाय, ओंखायनो नायासै। डाइरेक्ट आं नोंखौ बङाइगावआव लांगोन होनबाय। ओमफ्रायो दानि कुर्तासो नायबाय आरोना। आंहाथ' जेबो मोनजाया जाहैबाय। नै दा अआरएसखौनो लोंनो होननानै दैयाव लगायगासिनो आरोना आंहा। ओमफ्राय नै मालाय बिफा फिसाजो स्मुथ लोंबाय, सासेया स्प्राइट लोंबाय, माला चावमिनबो जानो नागिरबाय। आंहासो जेबो मोनजाला आरोना। लोंदो दे, दै लोंदो दे। लोगोफोर, जों दायो न'आव सफैबाय आरो। ओमफ्राय नै साथा गोदान बायलायबाय। साथायानो जोंना र' गंनै, गंब्रै, गंबा, सयथा जाखाबाय। मोजां नुदोंना? जा स्टाइल नुदों आरोना। मोजां नुनायखाय लाबोथारबाय। नैबेयाव मा गुफुर माने लाइट जादों नालाय, ओंखायनो लाय आरो अफोर लानायनि माबायदि नुदों। दोनथ'नोबा केमेरायाव हाबाब एबारा केमेरायाव बांद्राय माबा जायाखै, बेरखाङाखै। बै बेरखांदों। एसे फिसा फेनला बुस्थु लाना फैबाय, देखायबाय थाथ'ला आं। नै सासे दावराव।
ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दाथ' मोनाबायबो न'बो सफैबाय ओमफ्राय आङो मालाबा आरो सम मोनब्ला एसे मोजां ब्लग भिडिअ लाबोनो नाजागोन ओमफ्राय नोंथांमोनखौ आसा खालामो बेखौनो नायनानै गोजोनगोन होननानै आरोना ओमफ्रायनो आंहा देहाया बारा थिग नंला एकदम मुलि जानानै मुलि माने उगार फैनाय बायदि मोनदों आरोना आङो ओमफ्राय दा ORS लोंबाय आङो ORS लोंनानैसो एसे मोजां मोनदों आरोना ओमफ्राय नैबेनोसै आरो थफ्ला फिसा फिसा नायनायजों लोगोसे नोंथांमोना बयबो आंनो कमेन्ट खालामगोनखौ आङो आसा खालामबाय आरोना लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो दे बिदिब्ला दोनथ'नोसै बाय बाय